हेल' लोगोफोर आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअआनो जाबाय आंनि फिसाजोनि नामै तारमाने आंना फिसाजोआ स्कुलाव कम्पिटिसनाव मोसानानै प्राइज मोनबोदों आं बे प्राइजखौनो नोंथांमोननो देखायनो नाजादों लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय तारमाने आंना फिसाजोआ मोसानायाव मोननै स्टेप मोसानायाव फार्स्ट मोनसेया मेडेल मोनसेया ट्रफि मोनदों बेखौनो आं नोंथांमोननो देखायनो नाजागोन लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ जोबजासिम बिदिबा नायदो लोगोफोर हेल' लोगोफोर नै जोंना अनामिका दैमारिया स्कुलाव मोसानानै प्राइज मोनबोदों लोगोफोर आं नोंथांमोननो बे भिडिअखौ देखायलांगासिनो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ नायनानै मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोफोर नै बेनो अनामिका दैमारि बियो स्कुलाव मोसानानै प्राइज मोनदों नै ट्रफि मोनबोदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ आं नोंथांमोननो देखायगोन नैबेनो नैबे जाहैबाय मोसानानै मोननाय ट्रफि बे जाहैबाय मोसानानै मोनदों स्कुलाव बियो फार्स्ट प्राइजआव मोसानानै मोनदों बियो आरो मोनसे दंबावो मेडेल मोनदों बेखौ मानि होनदों बेबो मोसानायनि बे मोनसेयाबो मोसानायनि जादों बेबो फार्स्ट प्राइज अनामिका दैमारि बियो दाराबारि एलपि स्कुलाव फरायो 5 थाखोआव फरायो बियो देग्लाय 6 मोनगोन मोसानानैनो बे प्राइजखौ मोननानै माबायदि मोनदों गोसो आं दा फिसाजोनाव सोंदोंमोन आरोना मोसानानै प्राइजखौथ' मोनबाय फार्स्ट प्राइजआव दा प्राइजखौ मोननानै माबायदि मोनदों गोसोआव बेखौ आं सोंदोंमोन नाथाय फिसाजोआ लाजिनानै थांबाय लोगोफोर दा आं भिडिअ लाबोनायनि खारना बेनोमोन आरोना मोसानायाव फार्स्ट प्राइज मोननायखाय गाव भिडिअखौ बानायबाय थानो थिननायखाय आं बानायदोंमोन लोगोफोर दा बे आं सोंनायखौ लाजिनानै थांबाय लोगोफोर खारलांबाय साइडआव दा दिनैनि भिडिअआ बेनोसै लोगोफोर आं बे मोसानाय प्राइज मोननायनि थाखायनो बे भिडिअखौ बानायनाय जादोंमोन लोगोफोर बिदिबा आं दिनैनि भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर